नंगौ बियो जोंनि जोबोद दुखुनि सान। आदा राजेन बर' समाजनि गोबाव समनिफ्रायनो आफादगिरि महरै हारिखौ जाथिखौ गोबां गुदु गादा समनिफ्रायनो दैदेनबोनाय हमथाना लाखिबोनाय जोङो दिनै बिथांनि बे जोबथा बिदाय समाव आङो जोंनि क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि आफादगिरि आरो लोगोसे जिल्लानिनो मिडिया डिपार्टमेन्टनि चेयारमेन आब्दुल बारेक बिथां आरो ब्लकनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांखौ लानानै दिनै बिथांनि जोबथा सानाव जोङो बिथांखौ बिदाय होनो फैदों। दा दिनैनि बे दुखुनि समाव आं बेखौल' बुंनो सानदों न'खरनि बिसाफोर दङ, बिसालाफोर दङ, बिसाजोफोर दङ आरो न'खरनि गासैबो थानायफ्रा जाहाथे बिथांमोनहा दिनै बिथांनि बिदायनि समाव दुखु जानाङा। मानसिया फैयो थाङो बेनो जोंनि मानसिनि नियम, इसोर खानानै होखानाय। खिन्थु मोनसेल' चेलेन्ज जे नोंथांमोननि दुखुनि समाव जों दङ। नोंथांमोननि बिफाया दिनै हारिनि गोबां कन्ट्रिबिउसन अबदान खालामबाय। बिथांनि इसाराया गासै बर' जाथिनि सायावनो थालांगोन। जुगे जुगे बिथांनि मोजां आदर्शखौ लाखिनानै जोंबो सोलोंबाय थागोन। बेखायनो इसोरा दा खालामथों बिथांमोनखौ अमासि, इसोरा खालामथों बिथांमोनखौ अराय आशीर्बाद जयग'। आङो दिनै बे समाव बोर बिनानै होदों जाहाथे इसोरा बिथांनि बे थालांनाय न'खरनि बयखौबो जोथोन लाफिनो आरो गासै बर' रायजो राजाफोरखौ आङो दिनै बिथांनि बे रुंसारि साना बिदाय लानाय समाव बयबो जाहाथे दले बले फैनानै सनमान होफैयो आरो बिथांनि फोरोंलांनाय बिथांनि मोनसे मटिभेसनखौ जों हारियाव अराय लाखिबाय थायो। आं बेखिनिखौनो बुंनानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि महरै आङो बे फंनैसो बाथ्राखौ रायजो राजानि सिगाङाव बुंफोरफैबाय। खुलुमबाय। जोंनि बे फंनैसो बाथ्रा बुंफोरनो सुजुग होनायनि थाखाय। दिनै जोंनि दुलाराय बर' समाजनि थाखाय जोबोद दुखुनांथाव खौरां बियो। आदा राजेन्द्र बर' बिथाङा गिबियाव डिस्ट्रिक्टनि आरो सेन्ट्रेल दुलाराय बर' समाजनिनो आफादगिरि जानानै 2006निफ्रायनो दैदेनबोदोंमोन। आं बेनुधर बसुमतारी थांनाय बोसोरावसो आं बिबानखौ मोनदोंमोन। बिबान मोनखांनानै आं बिथांनिफ्राय जोबोद गोनां बाथ्राफोरबो मिथिनानै लाफैदोंमोन, गले गले फैनाय जादोंमोन। खिन्थु नैबे उनथिङै फैनो हायाखै। बिथांनि बे लोमजानाया जे एसे बारा जानानै दंमोन जों बेखौ मोजाङै मिथियाखैमोन। बिथाङा खस्थ' मोनगासिनो दंमोन। बिथांनि रुंसारि जानाया गावनि थाखाय जुदिअ गोजोनब्लाबो खस्थ' मोननायनिफ्राय बारग'नायब्लाबो जोंनि बर' समाजनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आरो बिथाङा जेब्लानाखि 2006निफ्राय बा बिनि सिगांनिफ्रायनो दुलाराय बर' समाजनि आफादगिरि जानानै दंमोन। बर'फोरनि बै समाव दावराव दावसि गावजों गाव सैया जालायलायनानै जेलानाखि नांलाय खमलाय जालायलायो बेफोरबायदियावबो जोबोद मदद खालामदोंमोन। बिथाङा गोबां प्रब्लेमखौनो जेंनाफोरखौनो सुस्रांनो हादोंमोन। जों बिथांनि मेम'रिखौ कुनुदिन बावनो हाया। बर' समाज होनब्लानो आदा राजेन्द्र बर' बिथांनि मुङा जेब्लाबो फैबाय थागोन आरो जों बेखौ जेब्लाबो बावनो हाया। जों मिजिंथियो बिथांनि रुंसारि जानाय आत्माया जाहाथे जेब्लाबो इसोरनि खाथियाव थानानै गोजोनै थानो हायो आरो बिथांनि गाव गालांनाय न'खराबो जेब्लाबो गोजोन जानानै थायो आरो बे एफा गिदिर खहाखौ बिथांमोनहा सहायनो हानाय जाहाथे बिसोरनाव सक्ति थायो। बिनि थाखाय जों इसोरनाव बर' समाजनिफ्राय आर'ज गाबबाय आरो बिथाङा जाहाथे जोंखौ आशीर्बाद हरो नुस'यै जायगानिफ्राय जाहाथे जोङो जेब्लाबो समाजखौ दैदेननायाव देरहासार जाफुङो। खुलुमबाय। बिथाङा आंनि बाल्य बन्धुमोन। बहुदिननिफ्राय जोङो लोगोमोन। दा बिथाङा दा दिनै रुंसारि थांबाय, खुब दुखु बिखु जाहैबाय। बिथाङा गोदोनिफ्राय समाजनि खामानि मावबोदों आरो बिथाङा सासे धर्मगिरिमोन। बिथाङा सतसंग दिखिदोंमोन। थैजासिम बिथाङा बेखौ फाल खालामलांदों। आं आसा खालामो फरेन मिनिस्टारा बेखौ अनथों आरो न'खरा जाहाथे शान्ति जायो बेखौनो आं भगबानखौ आशीर्बाद खालामनानै আমার প্রস্তুতি আগৰ পৰাই আছে। আজি আমাৰ দিল্লীৰ AICCৰ সাধাৰণ সম্পাদক তথা আসাম প্ৰদেশ কংগ্ৰেছ কমিটিৰ ইনচাৰ্জ জিতেন পিতবীৰ সাথে ডাঙৰীয়া ইয়াত উপস্থিত। এইটো তদন্ত কৰিবলৈ আহিছে যে আমাৰ ব্লকবিলাক কি অৱস্থাত আছে ইলেকশ্যনৰ পাছত, লোকসভা ইলেকশ্যনৰ পাছত, মণ্ডলবিলাক আৰু বুথবিলাক আৰু আমাক অলপ মটিভেট কৰিবলৈ যে আমি যোৱাবাৰ যেনেকা কোনো পাৰ্টিৰ লগত এলায়েন্স কৰা নাই, এইবাৰো আমি এলায়েন্স নকৰিব। আমি নিজাববীয়াকৈ খেলিব। সব খেলতে হাৰ জিত থাকিব, কিন্তু আমি খেলিব আৰু কি। ইতিমধ্যে বিপ্লৱৰ প্ৰাৰ্থী মানে ঠিক হৈছে, আপোনালোকৰ কোন হ'ব প্ৰাৰ্থী? আমাৰ পাৰ্টি এতিয়ালৈকে বাছনি হোৱা নাই। এই এক সপ্তাহৰ মাজতে বাছনি হ'ব। আমি ইতিমধ্যে ব্লকবিলাক কেনেকৈ মজবুত কৰিব লাগে, মণ্ডল আৰু বুথ কমিটিটো কেনেকৈ মজবুত লাগে ইয়াৰ প্ৰতি লাগি আছে আৰু কেণ্ডিডেটটো এক সপ্তাহৰ মাজতে বাছনি হ'ব।
আমি এম পিৰ ইলেকশ্যনত বহুত কম পাৰ্চেণ্ট ভোট পাইছে কিন্তু ইয়াৰ পাছত ৰাইজসকলে বুজ পাইছে যিসকলক তেখেত বিশ্বাস কৰি পেলাই ইউ পি পিলক ভোট দি জিকাই দিছিল এই ইউ পি পিলে ৰাইজসকলক ঠগিছে মুছলমানবিলাক ঠগিছে হিন্দু খ্ৰীষ্টানবিলাক ঠগিছে এই গতিকে ইয়াত ইমিডিয়েট ৰিজাল্ট আগত আমি এম পিত এই লোকসভাত যিমান পাইছে ইয়াতকৈ এটলিষ্ট অলপ বেছি পাব লাগে আৰু কি